दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ नोजोर बोनानै नैबे जोंनि कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रायखुंबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव 9 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम हारिमुवारि मावबादा कालचारेल वर्कशप बेखौ खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। दिनै बेखेवबाय बेखेवनाय हाबाफारि। दा दिनै जोंनि खाथि खाला ओनसोलनि मोसानो सोलोंनो गोसो जानाय, दामनो सोलोंनो गोसो जानाय बिथांमोना फैदों, बाहागो लाफैदों। दिनै गासिबो सफैजोबाखैब्लाबो गाबोननिफ्राय आरो बांसिनै सफैबावगोन। बेनि थाखायनो आङो नैबे कसुगाव ओनसोलनि खाथि खालायाव थानाय सोलोंनो गोसो जानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन गासैखौबो बेलासिनि 3 बाजिनिफ्राय नैबे रायखुंबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैनानै कालचारेल वर्कशप बा हारिमु मावबादायाव मोसानाय, दामनाय, देनाय, खननाय बेफोरखौ सोलोंफैनो थाखाय नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां कालचार सेक्रेटारि खोरोमदाव गयारि बिथांखौ आङो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बेवहायनो सिनायथि होनो थाखाय आवगायबावदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट लिटारेरि सेक्रेटारि मानगोनां निजोम गयारि बिथांखौ आङो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायगोन। बेवहायनो बाहागो लाफैबावनो हानाय मानगोनां सन्जिब मोसाहारि सार बिथांखौ आङो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेवहाय बाहागो लानानै सिनायथि लानायनि थाखाय। आरो सबय बसुमतारी सार बिथांखौबो आङो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो बेवहाय दिनैनि बे मेहेरगोनां हारिमु मावबादा, बे हारिमु मावबादाखौ गेबेंथारै बेखेवनानै होनो थाखाय जोंनिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो हारिमु नेहाथारि खोरोमदाव गयारि सार बिथांखौहाय बे समखौ लानो थाखाय सारखौ खावलायबाय। जोंहारि मोसानाय, बागुरुम्बा, गुबुन गुबुन डान्स फर्म बेफोरो जोंहा गोदोनिफ्रायनो दंखायो आरो माखासेखौ जोङो फोसाबबोनानै दिनैहाय जोङो मोजां डान्स फर्माव लाबोनो हाबाय। दा बेफोरो फैयै फैनानै मोनसे समावहाय जोंहा बेखौ सोलोंग्रा आरो बेखौ जोङो फोथांना लाखिग्रा मानसिफ्रा खम जालांदों आरो बे गोमालांनायनि लामायाव लाबायमोन। दा बैफोरखौ नोजोर लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय नैबे थांखिखौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों नैबे हारिमुवारि मावबादाखौ लानो खावलायदों बयखौबो। जाहाथे जोंनि जे मोनसे गेदेरथार जोंनिनोखा होननाय मोनसे हारिमु, जोंनिनोखा होननाय मोनसे बेनिनो मोसानाय, दामनाय, देनाय गासैखौबो जोंनि बर'निनोखा होननानै जोङो जेसेबांखिनि बे बुहुम बिखायावहाय सुबुं माहारिया थांनानै थागोन, जोंनि बर' मानसिफ्राबो, बर' सुबुंफ्राबो जोंनि जानाय लोंनाय, मोसानाय, दामनाय देनाय, हारिमु गासैखौबो लानानैहाय जोङो बै जेसेबांसि बे बुहुमावहाय थांनानै थागोन बेसेबांसिम जोंबो बर' हारियाबो थांनानै थानो हायो। बैफोरखौ नोजोर होनानैहाय दिनैहाय नैबेहाय हारिमुवारि मावबादाखौ लानाय जादों। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जे बर' माहारि बियो मोनसे गेरेमसा माहारि महर मोनहैगोन इयुनावहाय। दा बेफोरखौ नोजोर लानानैनो जोंहा जाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जे बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि खालामनायनि जे सिमां नुदों, बियो जोंहा नैबेनि गेजेरजोंसो जाहैगोन, नोंथांमोननि गेजेरजोंसो जाहैगोन। नोंथांमोना जा सोलोंबाय, नोंथांमोननि सोलोंखांनायनि उनाव नोंथांमोनानो फोरोंलांनांगोन इयुन जोलैखौ। बेनि गेजेरजोंहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा नट अनलि बेखौल' खालि हारिमु मावबादाखौल' नङा, गुबुन गुबुन बिथांखि, गुबुन गुबुन मावथांखि लानानै बेनि गेजेरजोंहाय सोलोंथाइबो दङ, सोलोंथाइ समाजारिबो दङ आरो जोंहा नैबे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जोंहा मोनसे गेदेरथार हाबाफारि लाबावो। बेनो जाहैबाय आन्डार-13 फुटबल। जोंहा फैबाय थानाय समाव बेयो जानो थांगासिनो दङ। दा बे आन्डार-13नि गेजेरजोंबो जोंहा गोबांथार गेलेगिरि ओंखारदों आरो मोजां मोजां गेलेगिरि ओंखारदों। जाहाथे इयुनावहाय बिथांमोना नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलसिम सहैनो हानाय बेबायदि
प्लेयारफोरखौ जोङो दिहुननो हादों।